जायखौ मोनदों एबा जायजों खुसि ना, बेखौ सोरबा सासे खोमाना लानायसो जागोन। आरो जायजों नों मिनि खुसि दं, बै सुबुंनि थाखाय सोरबा सासेया गाबदों खोमा। गासैबो गोरबो बिखा गावनायजों जेननाय बेवहाय मोजां मोनज्लायनायाव। जायखौ नों लाना नोंनि सिमांनि मोनसे गोजोन साजायदोंना, बियो एबा बिनि मुङै दुखुआव सोरबा सासेया उन्दुनो हायाखै खोमा। एसेनोसै, गोजोन्थों। गोजोननि संसार नागिरै नागिरै जावलाङो नों आनि थानि। माब्ला मोनहैगोन नों लैथोनि रुगुं, माब्ला थाफागोन नोंनि आखाइनि लोरगि। गोजोननि संसार नागिरै नागिरै थुखैयो नों